Hai logoफोर मा होनो दा मा होनो दे नोङो दिनै नोङो आं होनबाय थायो नोंखौ सोरबा सोरबा नायनो लुगैनो दा मेमब्रां बिथा दासो सिखारदो आंबो दसे सिगां सिखारनाया ओमफ्राय दिनै आरो मंगलबार नालाय आंहा आलारि बाथि सावनो नागिरदो ओमफ्राय ना इया दासो उथिदो मेमब्राङा स'आव थांनो नागिरदो बाजार खालामनो ओमफ्राय दिनै नाइटनिसो भिडिअ जागोन नोंथांमोना नायलांबाय थादो जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयर साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय नों आंनो दसे भिडिअ हमना गालां आं एसे बाथियावनि ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना सानसौफुआवबो इदिनो फुंफोरावबो भिडिअ खालामनो हायाखै जेनेबा अखायानो इमान हागासिनो ज्राव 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 दासो एसे हागालायबाय नै ओमफ्राय ना दा आङो साथि बाथि लगायबाबो सिगोन ना ओंखायनो इदिनो माबा मोनसे खालामदों आङो नायलांबाय थादो नोंथांमोना नै दासो एसे मोजां जादो बोथोरा आरो हानायनि भाब जाबावदोसो 사군이 무슨? 사군이 응? 타나 타나 무슨? 손에도 속은 마바야래 사들이 작은 메롱 하이는 마고 키야 सिख्लाफोरानो सिलुं फिलायनो जाजोब्बाय बोथोराबो जिनो दोम जोमैयानो जाफिनलायबाय लोगोफोर दा आङो नै बाथि लगायनो नागिरदो दा बाथियाबो गोमोरगोन ना ओंखायनो माबा दायो माखाखौ आङो साफा खालामना लानोसै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो दिनै मोनायालासै आङो भिडिअ बानायलांबाय थागोन मा ओंख्रि सङो जानाया लासैबो खामलांगोन नोंथांमोना आंजों लोगोसे थुबोबाय थादो ओमफ्राय नोंथाङा दा सगाव थांनांसिगौ बेबायदि जना थानायजों संसारा जाया मिथिबायना बुजिनांगोन एसे अनला दिनैबो अनला ओंख्रिसो जागोन माने जोंहा बिखुनजोआ दिनै माबा लाना फैदो औवा मेवाइ ओमफ्राय ना अनलाजोंसो संनांगोन ना इखो ओमफ्राय खाला दालि बाङाय लानानै फैफा ओमफ्राय ना संनोसै जानोसै बेदर एसे दं इदो संगोन दिनै बांसिन गोथाव जागोन दाखालि नामोन ना दिनै बेदर दाउ बेदर नैनो दाउआ नै नोंखौ जानोसैसो मा बुस्थु नांगौ आसला मायबा जानो भाब जादों दिनै हरनो नागिरदो किलिबर्ड हानजोब्बाय बेसेरा किलिबर्ड ना फिसालानो किलिबर्ड फिसाला आरो फिसाजोंसो ए आं फिसालानो किलिबर्ड ओमफ्राय माबा मिथाइ माबा बिहरां दियो बिबो नोंनाव मा बिहरखोमाय आंदो ना नादो मादो जायानद' बेसेरा बेदर मोनजायाखैनो अखा बोथोराव बेदर जानो लुगैना दे लाबफाना होदो आरो थांफैदो
apa ini? खावलायबाय नै अखायानो बा खुलुम खांग'दोल' आङो लोगोफोर आयै आयै अखायानो लाजाखाया बोरैबा हालायबाय गाइसमोन माला हाखागोन इ अखाया आं खान्थि मोनलाहाय बेसो खिरखिखौनो फाङाखै आङो लोगोफोर आलारि बाथि लगायनानै आङो दासो खिरखि फांनो नागिरदों खोमसि जालायलांबाय लोगोफोर जोंहानि बोरमाया लेट्रिनावसो गाखोजोबना दं खिरखि फांसै आं अनला ओंख्रिजों औवा मेवाइजों जि गोथाव संनो भाबिबाय आङो दा मा जायो नोंथांमोना नायलांबाय थादो अखाया इदि हाबाय थाबालाय आंलाय मा खालामगोन आइ हासबेन्डआ जि बोरैबा गारना गालांखायोलै बाल बार फैयायो नै जिफोरखौनो बोरैबा गालांबाय थायो ओरैनो दा आंहाबोसो थेवबो आंनिया बाथि लगायनो आथुर जानानैसो गारनाय आरो जेबो जेबो बानाय लोगोफोर बेफोरो आलनाया जि गाज्रि जानानै दंखायोना अखा हानायाव सुनोबो मोना मानोबो मोना बेखौलाय मा जाबना दोननो होना गारला जोबना दोनदों आं बेखौलाय मा थनला थनदें खालामबाय थानो हासबेन्डआ मोनफैसान्दि आङो रिल्स बानायनिल' लोगोफोर रिल्स Karena guys, menengah tuh nggak sepunya genang sabai. Biji makan kacau lan nggak? Bisa nolak. Ada kacau isi kacau lah berada. Mana sandemen mah onla waga zakana dari jagan nane. Sampai ada ukayana bara habai. Ini sergito biji kade ukaya beri habai dong. Tahu kamu cerita oleh mah suksan sih ya. Karena cerita kali dulu dansi itu tuh. Dapat bayangin kamu. Coba. Tuh ini sih. Orang boleh kan nih? Oke. Nih. Nah ini.